हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय, नोंथांमोना नायलांदो। आं दिनैहाय रायजोफोरजों माइ हाहैगोन, स' नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ। स' लेट्स गो। जोंहानि न' स' नैबे जोंहानि लांगोना, जों ओंखारलांबाय, थाबायलांगासिनो नै दुब्लि बारि थांगासिनो। स' नायलांदो थांगासिनो, थाबायना थांगासिनो, खायसे बायदिया नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ। दुब्लि बारियाव सहैसिगोन थांगासिनो। जों गामि बेयो बानदु जों गामिनि नै आदा जों गामिनि बाथौ सानसालि बेयो लोगोफोर। जों रायजोनि फुख्रि ना गिदिर दङ। बेयाव सासे खामानि मावगासिनो दङ। बेखिनियावलाय एसे खामानि मावग्राया। नोंथाङा मा मावदों? नोंथाङा मा खालामनो नागिरदों बेहाय? 8 लाखनि सेंसन जाना फैदो जोंनिया। सेंसन जादों? आरखरा खालामखा। मा खामानि मावनो नागिरदों नोंथाङा? मा खामानि, मा प्रजेक्ट? हाजार बायनाय नंगौ नामा? Assalamualaikum. Assalamualaikum. Waalaikumsalam. नै जों फोथाराव मोनफैबाय लोगोफोर। बेनो फोथारा। बैयाव बै नुहुरनाय माइखौ जों हागोन दा। स' लोगोफोर नायलांदो। बेसे बिगा दं दा जोंनि बे माइआ? 7 बिगा। 7 बिगा दं ना? 7 बिगा, 7.5 बिगा। दिनैनो फोजोबनांगोन। दिनैनो हागोन। सानसे थोला। फाल फाल बिथिंनाय दाउस्रि जोंनि मायाव दा बिरसै गोजानाव बिरलां। हे हानजा हानजा फाल फाल बिथिंनाय गुमाफोर दा गेले दा रंजा जोंनि दुब्लिया। दे आदा, गुमा गोथाव हमदोहाय, दाहाय बाथोन जानि। दे हमगोन दे। दसे दोनथ'नोसै आरो साहा लोंनायनि टाइम, दा साहा लोंनोसै। साहा लोंनोसै। नोंथाङा मा बुंगोन नामा दिनैनि माइ हानायनि, रायजोनि माइ हानायाव? माइखौथ' हानांगौना, रायजोआ हायाबा बोरै जानो। हाबाय, दा दिनै हाजोबनो हानाय नंला। गाबोन फुंसे हाबावनांगोन आरो मा खालामनो। रायजोनि मानसि आरो गासिबो टाइमाव फैया, बेखायनो माइखौ जों हानोनो बारा हायासै।
दा जों साहा लोंनोसै गामसारिया माबा बुंदों नामा? एखमब्लाहाय बेबादि होनना बुंदों Monos kaya na? Salam sa salam fra ayo sen kamna ordi deh biskit lawan biskit बिथाङा सोर फैदों सोर फैयाखै बेयाव माबा लादों अनिल बसुमतारी सोरबा एबसेन्ट जादों नामा Panisora gaya refresh time Guterande halmajia Guterande mutam gilide Zafoyubla Funbilini Somau Sanjaha Abizang Somaina Zayu METHAI Konendau Sindau Lafura Siri Manabi Fanai Fanlama Kutafra Kebeli Simhal dasimah lagi habai so जों एसे रेस्ट लानोसै नो गासिबो रेस्ट लाथ'बाय गय खान्थाल सारि सारि ग्रोम ग्रोम फाथै बारि जोसा जोंहा गामिनि आयं सासे बिथाङाबो नै जोंजों माइ हाफानो फैदों रायजोनि माइ हानायाव दा बैसा नोंना आयं उनमान गैया 85 सो जानांगौ देहाया थिगानो दंना आयं देहाया अलप खामानि दिनथु मा जायो आयं खिथानो हागोन नामा एसे जानाया सबखौनो जायो दे आं दे आरो गथ' मोनजाखाया 85 इयार्ससो जागोन होमबाबो देहाया थिगानो दं ओंखायनो माइ हानो फैदों रायजोफोरजों दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जों माइखौ हाजोबनो हायासै दिनैहाय हाजोब्बाय जादों आरो दंबायो माखासे दंबायो नै जों गाबोन हागोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो सानसेयावनो हादोंमोन